टिकादार दिगन्त गयारिया इभिक्सन खालामजानाय सुबुंफोरनो मुवा बेसाद राननानै होदों। थांनाय साननैसो सिगां सरकारा आयेन बायदियै हाग्रा बिफाननि हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामना थाफैनाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामदों। बेबायदिनो हाग्रा ओनसोलाव थानानै न' सिफायना होखारजानाय गंथाम गामिजों गासै गं 102 नखरफ्रा दासिम गोदाव सोराव थांनानै दं। बेखौनो नोजोर लाखिनानै दिगन्त गयारि मुंनि सासे ठिकादारा होखारजानाय सुबुंफोरनो जाग्रा मुवा बायदि बेसाद राननानै होदों। बे समाव भुगिनांनाय सुबुंफ्रा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै आबुङै मिथिना लानि। खस्थ' नुनानै थांनाय 30 तारिखनि जाथायखौ लानानै नुनानै बिथांमोना जोंखौ बेबायदि अनसायनो फैदों। बेजों लोगोसे जों बिथांमोनखौ हामबाय होनदों। दायो जोंनि दुखुआ बेनो जोङो हराव जेरैबायदि जोङो थानांगौ बेबायदि थानो थाखाय जोंहा हि जोम गैया आरो बेजों लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो बेबायदि हरसेमानि फुथुनो थाखाय जोंहा जायगाबो मोजां गैया। अरफोरखौ सुनानैनो जोङो बेबायदि ज' जानानै मालाबा हरनि गेजेराव थानो गोनां जायो आरो जोंनो बेबायदि गोबाङानो जोंनो बेबायदि रेसन तिलपारफोर होफैदो नाथाय जोंहा नांगौ अभाबफोरा आरोबाव दंबावो कम्बल आरो बेबायदिनो न'फोरखौ दाबो लुखांनो हायाखै। बेयावहाय जोंनि बे बिटिआर सरकारनि गेदेर गोलावफोरा अननानै आरोबाव जोंनि न'खरफोरखौ नायो आरो जोंनि गथ' गथायफोरा दायो जेरैबायदि फरायनांगौ बेबायदि स्कुलावबो थांनो हायाखै 9, 10 फरायनाय दङ। बिथांमोनखौ जोङो दा एग्जाम खाथि क्लास 10नि मेट्रिक आनजादनि नाथाय जोङो हगारहरनो हायाखै। बेयावहाय बिटिआर सरकारनिसिमबो जोंनि बे मोनसे अनुरद आरो जोङो जेरैबायदि दायो गुसु हराव बेबायदि गोजांसोना थानानै जोंहा गोबां गथ'फोराबो लोमजादो आरो आंबो दायो सानथामसै लोमजाबाय थानाया खुगाफोराबो सिथर बेरदो गोजांनायजोंनो आरो बेबायदि जोंहा जानो थाखाय जायगा न' बेबायदिनो थिग गैया। बेयावहाय अननानै जोंखौ नायफैयो। आंनि अनुरदा एसेनोसै। दा दासिमबो जोंनिसिमथ' बेबायदि मिथिहोआखै। जेबो हरनायनि लाहार फाहारखौ जों मिथिथ'वाखै आरो जों बेखौनो खावलायनो सानदोंदि जोंखौ जेन अनखाङो। जोंनि बर'फ्रा बेबायदि गोदाव सोराव जोंल' नङा सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो आरो दासिमबो जोंनो बेबायदि अनसुंथाइफोरखौ हराखै। जों बेवहाय मोननो लुगैदों आरो सरकारनिसिम एसेनो आंनि खावलायनाया। जोङो जेरावनो खामिना दङ बेयावनो जोङो लुनानै थाफिनगोन आरो जेब्लायबो जोङो बेयावनो थागोन। जों जेरावबो थाङा आनिथानि। सारमोना जोंखौहाय आनिथानि खालामनानै गालांदोंब्लाबो अननानै जेन जोङो बेयावनो थाथायनो मोनो आरो जे समाव जोंखौ दुखु होनानै गालांदोंब्लाबो मिथिस्लाबनो हायैयाव सानस्लाबनो हायैयाव सार एम मोनाबो जोंनि सायाव दुखु होलांदोंब्लाबो जोंबो बावगारनोसै आरो बिथांमोनाबो जोंखौ अनखांनानै जेन निमाहा होयो। आंनि बुंथिनांगौआ बेनो। सारमोना मिथिस्लाबनो हायाखिसै खोमासो सानस्लाबनो हायाखिसै। सरकारनि रुल बादि बिसोरो खालामफैबायानो अब्लाबो जोंखौ जेन अनखाङो। जोंनि आलाय आथारनिखौ नुहुरनानै जोंखौ ट्राइबेल हिसाबै जेन अनखांफिनो। जोंनि आनिथानि जानायनि गेजेरजों जेन अनखांहरफिनो। जोंनो गाननाय जोमनाय जोंहा दा जानाया बाहेरावबो ओंखारनो हायाखिसै। जोङो फुङाव जानोखि जाबाय जोङो हरनि समाव बार बारनायाव जोङो ओरैनो प्लास्टिक जोख्लोबनानै जोङो थानानै दङ। उन्दै गथ'फोरखौ ओरैनो कम्बलफोर जाथे जुथे गजबनानै लानोसै बिमाफ्रा बिदियैनो फुथुयो। मदद होफैनायालाय होफैबाय एसे गोबाङैनो होफैबाय। जानाय लोंनाय होफैबाय अननानै। बिसोरखौबो आं धन्यबाद होयो। बिसोरो जोंनो मदद होफैबाय माइरंफोर होफैबाय थावफोर होफैबाय गथ'फोरनो जि जोम होफैबाय। एसे अनसायनानै दङ। बे समाव आङो जे खोथाफोरखौ आं बुंनो सानदों। जोंना नैबे थांनाय जानुवारि 30 तारिखनिफ्राय जोंनि नैबे 2 नं खालबारि आरो कलकाता बे गामि दरनैखौ एभेक्सन खालामनानै थांखांनानै आरोबाव दिनैहाय जिहेतु 1 तारिखनिफ्राय लानानै जे जोङो गासै जोङो बे जायगानि सुबुंफोरा जोङो आलाय सिलायै जानानै दङमोन। बे समाव जोङो आलाय सिलायै जोङो गोदाव सोराव जानानै थानायलाय गोबां बेबायदिनो सुबुंफोरा जोंखौ नायनानै जोंखौ मदद खालामफैबाय आरो जोंखौ हेफाजाब फैबाय। आरो दिनै जे 6 तारिख बरपेटानिफ्राय जे सारमोना जोंनो जे जोंनि बर' हारिखौ आलाय सिलाय जानायखौ नुनानै जे जोंनो
एसे जोंनो अनसुंथाइ होफैबाय। ओरैनो मा लाना फैदों लोगो? ओरैनो दा माइरं, दालि आरो थाव, ओमफ्राय उन्दैफोरनि जाग्रा बायदि बायदि। गासै खै न'खर दंमोन एफेक्सन? जोंनि एफेक्सन जानाया 2 नं खालबारियाव जाहैबाय 54 आरो गलगथायाव 35 आरो नर्थ खालबारि ना नर्थ खालबारि बेयाव 13 घर। बे गासै न'खरफोरा गासै 90सो न'खरफोरा फरेस्टनि बे माबायाव एफेक्सन खालामजाथारनाय जाहैदों आरो जोङो। जोंथ' सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ जोंखौ हेफाजाब होनायखौ जों मोनाखै आरो दिनै जोंनो होफैदों जे पाब्लिकनिफ्राय जोंनो होफैदों, पाब्लिकफ्रा अननानै जोंखौ होफैदों। आरोबाव सोरबा मिसनारिफ्रा होफैदों, सोरबा थिखादारफ्रा जोंनो होफैबाय आरो बेबायदिनो बनसुनिफ्राय होफैबाय आरो सोरबा गामिनिफ्रायबो बेबायदिनो अनसुंथाइफोर होफैबाय। जों दा बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोजों जोंनि बे दुखुथिया जानानै जोङो दुखुथिया हालामाव गोग्लैनानै बिथांमोनखौ जोङो इसोरनियाव आर'ज गाबना होयोदि बिथांमोननि खहा जानायफोरखौ जेन' इसोरा मोजां रोखोमै बोर होनानै जोथोन लायो, जों बेखौ खामना खालामदों। जोंनाव बेबायदिनो गुसु एफेक्सन खालामजानानै गुसु जानायखाय जोङो सोरबाबा बेबायदि कम्बल गांसेखौनो बिफा बिमा फिसा ज' जोमनानै थायो, सोरबाबा अर सायनानै थायो, बेबायदि अबस्थायाव जानानै दङ।